सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों जोंनि जे बयजोंबो अनसायजानाय देग्लायनि साबसिन हामसिन सिनेमा जेनि सिनेमानि नामानो जाहैबाय गोसोआ बोराया बे सावथुनखौ फैगौ 17 तारिख बा 17 अक्ट' खालिनिफ्राय इउनिभार्सेल सिनेमा सापागुरियावहाय दिन्थिफुंनो आखायाव लादों स' नोंथांमोनखौ बयखौबो गुरैयै खावलायहरनाय जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै नैबे जोंनि गोसोआ बोराया मुभिखौ बयबो नायफैयो इउनिभार्सेलाव जोंहा टिकेटखौ अफलाइन खालामनाय जादों नोंथांमोना फैनानै डाइरेक्ट बक्स अफिसनिफ्राय टिकेटखौ दाननानै लानो हागोन आरो नङाबा गाहायाव पस्टाराव होनाय जे नाम्बार बेवहाय कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन एबा आंखौनो कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन नोंथांमोना स' गोसोआ बोराया सिनेमाया दा नै टेस्टिं खालामगासिनो सिनेमाखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ स्क्रिनाव स' 17 तारिखनिफ्राय देखायगोन श'आ जाहैबाय 12टा सानजौफुनि ओमफ्राय 3टायाव मोनसे ओमफ्राय 6टा 15 मोनसे स' मोनथाम श' जागोन स' नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै बे सिनेमाखौ नायफैबानो जाबाय गोसोआ बोराया सिनेमाया मोजाङानो थ' नोंथांमोना बयबो फैनानै सापर्ट खालामनायजों लोगोसे मुभिखौ नायफैबानो जाबाय गोजोन्थों।